खुलुमबाय लोगोफोर खासिबारि एसे हाफोरखौ नायथिंलांबायदों माने नै सनारुपाय रिजार्भ ओमफ्राय नैबे गाब्रु आरो दिफुरा दैया ओइथिं गामिया बे नाराबारिया खासिबारियाव दङ जोंनि सोरबा जाहारबारियाव आरो दा खासिबारियावसो दंफैयो आं नोंथाङा नुखादों नङा होमबा आं हा नायनो फैदोंमोन जोंहानि हाखौ माने दैया खुरनो नागिरदों आरो ना फैगोन बोसोराव खुरगोनानो फैगोन बोसोरावहाय जोंहानि हाखौबो दैया खुरसिगोन माने दैमा जिङावसो गायखायो नालाय जोंहा दा बेखौ नायफैदोंमोन आङो दा आं खासिबारियाव दङ बिराद जाहारबारि नै गिथाव बाथावसो मोसाफोरखौ गिनांगौ ना दानि दिनाव बिराद मोसा ओंखारगासिनो दङ स' लोगोफोर आङो बे समावहाय मोनसे सुंद' आपडेटसो नोंथांमोननो होनो सानदों बे आपडेटआनो जाहैबाय डक्टर अनजालि दैमारि मेडामखौ लाइट केमेरा एक्सन सावथुनाव फाव खालामनाय नुनो मोनगोन लाइट केमेरा एक्सन सावथुनाव मेडाम अनजालि दैमारि बिथाङाबो फाव खालामगोन लाइट केमेरा एक्सन सावथुना दा शुटिं सोलिगासिनो दङ दा बे समाव अनजालि दैमारि मेडामा खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायदों बिथांजोआ मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लादो एक्जेक्टलि रलखौथ' आं दायो आं सानो खिन्थाजोबनो थिग नङा खिन्थु लाइट केमेरा एक्शन बे फिल्मा एसे इउनिक फिल्म जागोन जेखौ जोङो नुगासिनो थायो सरासनस्रा बेबायदि नङा एसे आलादा गुबुन मोनसे ट्रेन्डआव बानायनाय जादों आं सानो रायजोफ्रा बेखौ नायनानै जोबोद मोजां मोनगोन आरो आंनि रलाबो आं मोजां मोनदों आंनि रलखौहाय बेयावहाय एसे हल फिल्माव इमोशनजों लोगोसे एसे कमेडिबो दोङो एक्शनथ' दंखायो स' फिल्म मेकारफोरनि सायाव बानायनाय जादों माने जायफ्रा फिल्म बानायो बिसोरनि सायाव बे फिल्मखौ बानायनाय जादों आरो मोनसे गिदिर खोथाया जाबाय बेयावहाय बिनि प्रडिउसारा झारखन्डनि बेयावहाय मोनसे मोजां मेसेज होनाय बादि जादों जे कमिउनिटि मोननै कमिउनिटिनि गेजेराव मोनसे इउनिटि लानानै बे खामानिखौ मावनाय जादों बेवहाय मोजां मोनदों मावनानैहाय जों बे एरिया जि नागापुर बुङो बगाजुलि एरिया नामा भुटान खाथियाव जोङो शुट खालामगासिनो आरो बे लाइट केमेरा एक्शना एक्चुअली टोटली अबाउट इमोशनल कमेडि एक्शन भरपुर गासैबो फ्लेभार बेयाव आलादा फ्लेभार मोनगोन एंड देन बे फिल्मा जाबाय सब बिहाइंड द केमेरास माने फिल्म शुट जाबाथाय शुटनि उनथिं जायो जिखिनि लाइटमेन दोङो बा केमेरा पार्सन दोङो बा डिरेक्टर दोङो बिसोरनि स्टोरियावनो जोङो स्टोरि बनायदो बिसोरनि सायावनो जों स्टोरि बनायदो माबायदि खस्थ' जायो बेखौ फोरमायनो लादों नामा औ माने बेयाव एक्चुअली जोंथ' आर्टिस्टफोरखौथ' सब स्क्रिनाव नुजोबो बाट स्क्रिननि उनाव जेसेबां नोङो बिसोरनि खस्थ'फोरखौ बेयाव फोरमायनो नाजादो आरो बबे प्रडाक्शननि बेनाराव बे प्रडाक्शननि नामा जाबाय जायजुग प्रडाक्शन जायजुग सिनेमास प्राइभेट लिमिटेड प्रडिउसारा जाबाय गलिरेस मुर्मु बिथाङा झारखन्डनि डाइरेक्टर जाबाय आं सानसोरां खाख्लारि आरो बेयाव जिथु डिअपि जिथु डिरेक्टर अफ फट'ग्राफि सानै दोङो जोंहा सोरां बसुमतारी आरो मन्धन बर' मेन रलाव थागोन जोंहा गलिरेस मुर्मु हिमसेल्फ जिथु प्रडिउसार दोङो जयन्त नार्जारी एंड देन रुपसिं मुसाहारी आरो जोंहानि मेडाम अनजालि दैमारि आरो संगिना ब्रह्म बिथांमोनखौ लानानै मोनसे सावथुन जों बानायनो नाजादों माब्लासो ओंखारगोन बे बिफोर दुर्गा पुजा जों डेटखौथ' दा लायाखै बाट आगस्ट या सेप्तेम्बराव जों रिलिज खालामनो होनना सानदों बबे ओनसोलाव लागोन शुटखौ बेयावनो जे बे तामुलपुर एरियायावनो आरो गुवाहाटी ओके प्रडाक्शन एक्चुअली जोंनि बे प्रडाक्शना दा बे जाय जोंनि लाइट केमेरा एक्शन बेयो रिलिज जानो थांदो जायजुग सिनेमास प्राइभेट लिमिटेड होननाय प्रडाक्शननि आन्दाराव बे प्रडाक्शना
दा थारै बियो दा 2025 नि जोंनि जे सिनेमा टाइम जायखौ जों बुङो बिदि मथामति आगष्ट सेप्तेम्बर बिदि महरै रिलिज जागोन जों दा प्रडाक्सन हिसाबै बुंनो थाङोबा जोंहा प्रडाक्सना दा थिगैनो दोङो प्रडाक्सननिफ्राय जों एज ए प्रडाक्सन मेनेजार आं जों प्रडाक्सननिफ्राय मोननो गोनां जिबायदि सुबिदा बेखौ जों मोनदो जायनि थाखाय आं दा टीमखौ मोजाङैनो सामलायलांगासिनो दं प्रडाक्सननिफ्राय दा बेबायदि उसुबिदा जायाखै आंहा फुल टीम दं गावबा गाव केटेगरि दंजोबो टीमनि बेयाव बेबायदि उसुबिदा जाथ'वाखै दा मोजाङैनो थांगासिनो जोंहा दिनै डे 11 जागासिनो दङ शुटिंआ आरो जोंहा डे 11 19th डे आरो 19th डे जोंहा 30 डेजनि शिडिउलमोन जोंहा बे फिल्मा माबायदि जागोन नोंथाङा आसा खालामो फिल्मा दा जोंनि हिसाबै आं स्क्रिप्ट हिसाबै नायनो थाङोबा फिल्माव दङ जोंहा इमोशन ड्रामा एक्सन जों गासैखौबो मोनजोबगोन बे फिल्माव आरो थारैनो आं सानो जोंनि अडियन्सनि गोसोआव बे फिल्मा जायगा लानो हागोन जे सावथुननि शुटिं सोलिगासिनो नोंथाङा बेवहाय बाहागो लानानै माबायदि मोनदों आरो बे फिल्मखौ माबायदि जागोन आसा खालामदों फिल्माथ' जोबोद मोजां जागोन बेनिफ्राय आं बेयाव बाहागो लानो मोननानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनब्ला सानसोरां खाख्लारिनि फिल्माव आगोलावबो आं दंमोन खांख्राय होननाय जाय मुभिया जाय नायदों बिथांमोना मोनथिगोन आरो बहुतानो गोजोननाय मोनदों लोगोसे जोंनि बिसानि जिथुनाखि एवार्ड फांसन जालांबाय बेयावहाय बेस्ट जुरि एवार्ड बिथाङा सानसोरां खाख्लारिया माने आजावनो हादों जोबोद मोजां माने गथ'आ उन्दै जानो हागौ बारा माने बैसोआ आंनि एसे उन्दै अब्लाबो बिथांनि मावनाय दांनाय बिथांनि टेकनिक जोबोद मोजां जाय बिथांमोना माने बे फिल्मखौ नायगोन जोबोद गोजोननाय मोनगोन बाह बर' फिल्माबो बेसिम सहैबाय नामा खांख्रायखौ जेखालि रिलिज होदोंमोन दा गोबां माने बर'फोरजों लोगोसे केनि बसुमतारी पंकज लाहारी बिथांमोनाबो बाख्नायदोंमोन थिग देग्लायबो थांनाय बोसोरनि आगोल जाला नुलांबाय देग्लायबो आरो बेनिसाय साबसिन हामसिन नोंथांमोना नुनो मोनगोन रायजोफोरनि गेजेराव जों मोजां मोनसे मेसेज बे फिल्मनि गेजेरजों होनो नाजागासिनो दङ बिथाङा लोगोसे आं बेयाव बाहागो लानो मोनना गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों बेवहाय नोंथांनि रला माबायदि रलाथ' जोबोद मोजाङानो गोगोम माने बुंनो थाङोब्ला नायबा मोनथिसिगोन फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव 2025 जागोन ना हयथ' बे फिल्मखौ मानसिफ्रा नायखांनाय उनाव आंबो खनसे ट्राय नायहैगोन नामा मिनिना होदो आरो बेखौ लाबाय थाथ'